खुलुमबाय रायजोफोर माने आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ओरैबायदि खोथाफोर बुंनो सानदों माने आंनि बे भिडिअखौ सानफ्रामबो हगारबाय थागोन आरो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। आंनि खामानि मावनायानो जाहैबाय माने मोजांनि थाखायल' मावलांगोन माने बेनो आं सिगांनिफ्राय बुंबाय थाखायो माने आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय राजनितिकनि भिडिअखौ नुनो मोननाय नङा, ओमफ्रायहाय सोरनिबा नांलाय खमलायखौ नुनो मोननाय नङा, सोरबाया फेसबुकावहाय भाइरेल होनानै बिनि खोथाखौ बैनाव बुंफिननायनि आं बेफोरबायदि नुनाय नङा। माने आंनि बे भिडिअआनो जाहैबाय सोरनिबा न'खरखौ जौगानाय, सोरबाफोर गोदोसोना थानायखौहाय बुंनानैहाय मोजाङाव लाबोनो हानाय, सोरबा गोरिब गुन्द्राफोरखौहाय सहाय होनाय, बेफोरबायदिजोंसो आंनि बे भिडिअ आं लाबोबाय थागोन। आरो ओरैबायदिबो खालामबावगोन आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय जे नोंथांमोना सोरबाफोर दानो लुनो बा माबा मोनसे खामानिफोर मावदोंब्ला नोंथांमोननि थाखायबो आं बेखौ जौगाहोगोन बा नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ खालामनानै होगोन। ओरैबायदि सापस सोरबा नोंथाङा दाउ एरिफोर फिदोंब्ला बा अमाफोर फिदोंब्ला, सोरबाया नोंथाङा आबादारि मोजांब्ला, बिफां लाइफां गायदोंब्ला बा जि दानो गोरोंब्ला, बेफोरबायदि खामानियाव आखा फाखा जायोब्ला नोंथांमोननि थाखायबो आं बेखौ थांनानैहाय भिडिअ खालामहैगोन आरो माने नोंथांमोननि थाखायसो मोजां खोथा बाथ्राफोरखौ बुंबाय थागोन आरो आंना। माने सोरबाया अमा फिदों बा नोंथांनि अमा फिनायखौ रावबो मिथिया बा नोंनि गामियावल' मिथियो, बेखौहाय आं थांनानैहाय जेनेबा नोंथाङा लिंहरनो हागोन, आंनि नाम्बारखौहाय आङो बेवहाय लिरनानै होगोन आरो आं स्क्रिनावबो होगोन आरो आं खोन्थाबावगोनबो। आंनि मबाइल नाम्बारानो जाहैबाय मोनसे जाहैबाय एयारटेल आरोना, 9957231653 आरो खेबसे बुंबावनि आं 9957231653 बे जाहैबाय आंनि एयारटेल नाम्बार। बेजों लोगोसे आरो आंनि जिअ नाम्बारबो दंबावो, आं बेखौ खोन्थाहरनि 6300754724 आरो खेबसे बुंबावनि 6300754724 बे जाबाय आंनि जिअ नाम्बार। माने आं मोननै नाम्बारजों सोलिगासिनो दङ। ओमफ्राय जिखि जाया माने नोंथांमोना माबा मोनसेफोर सोरबाफोर खामानि मावदोंब्ला बा अमा फिनाय, बेनो जाहैबाय दाउ फिनाय, माने नोंथाङा फिनानैहाय रावबो मिन्थियाबो जानो हागौ नोंथाङा फिबाय थायो, नोंथांनि दाउ फिनाय मानायखौ बा नोंसिनि गामिनि बा नोंसिनि न'खरनि बा सोरबायाल' जाथि खुरमायाल' मिन्थियो जानो हागौ। बेखायनो दा नोंथाङा जुदि दाउ फियोब्ला बा हांसो फियोब्ला आङो थांनानै नोंथांनि दाउ फिनायखौ भिडिअखौ खालामहैगोन, खालामनानै गोबां मानसिफोरखौ नुहोगोन। नुहोनायजों लोगोसे नोंनि दाउ फिनाय बा अमा फिनायखौहाय बयबो नोंनि अमा फिनायखौ नुनानैहाय सोरबाया बे भिडिअनि गेजेरजों नायनानैहाय नोंनि अमा फिनायफोरखौहाय लांफैनोबो हागोन, बेफोरबायदिनो आरोना। आरो बेल' नङा, माने सोरबाफोर थालिर गायनो सापस खोथाव बुंबाय आरोना, बा सोरबा जि दानो गोरों आरो नोंथांनि जि दानाया बा गुबुना मानसिया रावबो मिथियाबो जानो हागौ। दा बे आंनि भिडिअनि गेजेरजों बा सोरनिबा भिडिअनि गेजेरजों नायनायनि गेजेरजोंसो मिन्थियो नालाय। आजिखालि नों गावखौ खामानिल' मावनानैहाय गुबुना मिन्थियाब्लालाय माथो जानो, आखानबो गुबुनबो मिन्थिनांगोन, ओमफ्राय गुबुनाबो मिन्थिनांगोन आरोना। बिनि गेजेरजोंसो आजिखालिथ' फेसबुक बा इउटुबनि गेजेरजोंसो गोबां मानसिखौहाय जौगाहोनो हायो आरोना, न'खरखौ जौगाहोनो हायो बा नोंनि खामानि मावनायखौ जौगाहोनो हायो। नों खामानिल' मावनानैहाय रावबो मानसियानो जेबो मिन्थियाबोला, होमब्ला नोंनि माखासे नों खामानि मावनाय बा माबा मोनसे खालामनायफोरखौ बोरै मबाइलनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों मिन्थियाब्ला नोंल' खामानिखौ मावबाय थानानै जायाना। बिनि थाखायनो माने नोंथाङा लाजिनोबो नाङा, गावनि मावनाय दांनायखौहाय लाजिनाङा ना। जाय मानसिया गाव मावा बिसोर लाजिनांगौ जायो दै, मावग्रा मानसिया लाजिनाङा। माने जायहा लाजिगोन खाजि गोमागोन थार बाथ्रा बे नालाय, खोथाया सैथो बेनो आरो। जुदि नोंथांमोना सोरबा माबा मोनसे खामानि मावदोंब्ला नोंथांमोना आंखौहाय लिंहरनो हागोन बा गुबुनफोरखौबो लिंहरनो हागोन, बा नोंथांनि खामानि मावनायखौहाय माने जौगाजानो लुबैदोंब्ला नोंथाङा बेफोरबायदिनि गेजेरजोंसो मिन्थिना होनो हायो आरोना, फेसबुक मिडियाफोरनि गेजेरजोंसो मिन्थिनो हायो। दा गोबां मानसियानो बेफोरबायदि सोरबा अमा फिदों, सोरबाया थांनानै भिडिअ खालामहैदों, सोरबाया हांसो फिदों, सोरबाया दंफां एरिफोर गायदों बा रबार दंफां गायदों बा थालिर बागान खालामदों। बेफोरबायदिनि गेजेरजोंसो सोरबायाबा आबादारि खालामदों, सोरबाया जेनेबा वाटारमेलन माने खुरुमजा होननानै बुङो, बेफोरखौ गायदों। ओमफ्राय गोबां मानसियानो बेफोरनि गेजेरजोंहाय मिन्थिनानैहाय खौरांनि गेजेरजोंनो आजिखालि बेफोरखौ माबायोना। बे नोंथांनि खामानि मावनायखौहाय माने गुबुना मिन्थियाब्लाबो माने बेफोरनि गेजेरजोंहाय मिन्थियो नालाय। ओंखायनो दा नोंथाङा दि खामानि मावदों, नोंथाङाथ' जेनेबा बेखौ बिक्रिबो खालामाखै। दा बे मबाइलनि गेजेरजों फेसबुक एरिनि गेजेरजोंबो गोबां मानसियानो बेफोरखौ लांफैनोबो हागौ ना। बेखायनो नोंथाङा लाजिनाङा, गावनि मावनायखौहाय लाजिनाङा, माने लाजिलानो खाजि गोमायो। बिनि थाखायनो नोंथांमोना लेंहर, आं बुंखाबाय आंनि नाम्बारखौ आं खोन्थानासो मा होखाबाय, जेखि मावा माने बेनो आरो। माने आंनि खामानि मावनाया जाहैबाय बिदिल' नङा, सोरबाफोर गोरिब गुन्द्राफोर न'खर जौगानाय गैथारि, माने आं रावनिबो थाखाय गाहायाव दोननाय नङा आरोखि। माने सोरनिबा न'खर जौगानाय, सोरनिबा गोजौआव थांनाय, सोरखौबा मोजाङाव मावनाय, बेफोरबायदिनि थाखायल' आरोना। माने आंनि भिडिअआ सोरखौबा बखिनाय, सोरखौबा रायनाय, सोरखौबा दुसिनाय बेफोरजों नङा आरो। माने नोंथांमोननि थाखायनो आं मावलांनो नाजागोन। ओमफ्राय बेनो माने आङो पार्टि फुरथिखौ साननाय गैयालासिनो बेफोरखौ आं गासैखौबो समानै माबा खालामजोबगोन आरोना।
आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आंनि मिडियानि गेजेरजोंहाय नोंथांफोरा मालाबाबो आंनि फेसनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मालाबाबो बेफोरबायदिखौ नुनो नङा आरो राजनितिखौ नुनाय मोननाय नङा आरो माने आङो सोरनिबा न'खर जौगानाय सोरनिबा खामानिया मोजाङै साक्सेसफुल जालांनो हानाय बेफोरनि थाखायल' आं होबाय थागोन अब्ला बेखिनिसै रायजोफोर आं दोनथ'नायसै माने नोंथांमोना बिदिनो सोरबाफोर माबाफोर खामानि मावदोंब्ला नोंथांमोना आंनियावहाय कल माबा गुबुन इउटुबारफोरखौबो लिंहरनो हागोन आरो ना बेफोरनि गेजेरजोंसो नोंथांनि खामानि मावनायाबो जौगागोन नालाय बेखायनो आं नोंथांमोननो मबाइल नाम्बारखौ खिन्थानानै होखाबाय नोंथांमोना बावनो नाङा माने आं मबाइल नाम्बारखौ होखाबाय आरो ना बे मबाइल नाम्बाराव नायनानै नोंथाङा माबाफोर खामानि मावदोंब्ला नोंथाङा कल खालामहरनो हागोन आं थांनानै नोंथांखौ आरामसे भिडिअ खालामहैगोन बेनोसै आरो ना होमब्ला आंनि भिडिअखौहाय मोजांब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो ना बेजों लोगोसे फल' खालामनानै होबानो जाबाय होमब्ला आंनि बुंनाया एसेनोसै नेक्स्ट आं बिदिनो फैबाय थागोन भिडिअ खुलुमबाय रायजोफोर